आइनोबो एसे दोनसै रेडि हेलौ खुलुमबाय आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोननिसिम आरोबाव भिडिअनि गेजेरजों फैलायबाय आङो ओमफ्राय बयखौबो नोंथांमोनखौ खुलुमहरबाय ओमफ्रायो नायदो बोथोरा माबायदि एकदम थान्दा सुखोजोब्बाय दासो आं डिउटिनिफ्राय फैदों ओमफ्राय जा माबा माबि जानो लुगैबाय आं ओंखाम गैया थारमाने दिनै ओंखाम गोजां गैया बेखायनो सिरा ओमफ्राय दाउदैखौ माने मा होनो बिदिखौ थफा माने दोननानै एवनानै जानो लुगैदों आरोना आङो अर सायथावथाव ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसैलाय होननानै भिडिअनि गेजेरजों फैलायबाय भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम ओमफ्राय मोजां कमेन्ट्सफोर हरबानो जाबाय आं नोंथांमोननि बयनिबो कमेन्ट्सफोरखौ नायो माने मोजां मोनो आङो रिप्लाइसो खालामनो हाया आरो बिनि थाखाय आं निमाहा बियो बयनावबो गाज्रि दामोन आं रिप्लाइ हरनो हायिखौ ओमफ्राय होमबा दायो आङो मावसै खामानिखौ चलो दायो नै लोगोफोर आंना गासिबो रेडि जाबाय हालदै संख्रि दाउदै दैनै सामब्राम टमेट' ओमफ्राय नै बेवहाय बानायगोन दाउदैखौ नैबे जायगायाव बानायगोन नै रेडि अराबो जोंबाय आंना बुस्थुफोरखौ दायो हानानै लाग्रोनोसै आङो नायलांबाय थादो नोंथांमोना आं बोरै खालामो सामब्रामाबो सुखाबाय आं बेखौ होआ माबाखौ होआ बेगरखौ होआ दाउदै जा मोजांखा दाउदैया न'नि हांसोनि दाउदै अ दुन्दिया बावदों दुन्दियाजों सामब्राम बिलाइजों एसे होबावसै संख्रि जा साइज जाबाय नायदो नै लोगोफोर आंना आइडियाया हांसो दाउदैया एसे माबा जायोना लाथासिन जायो ओंखायनो मोजां बानायनांगौ रेडि जाबाय नै लोगोफोर आयौ खांग्रांबायसो होबाय नै माबाखौ एसे थाव होनोसै दे आङो थाव एसे फुनसै माबानायनि नङाबा सिथाबगोन ना बियो थाव एसे होआबा जा मोजां आइडियालै आंना मालाया बेहाय मा जायो बेखौ आं मिन्थिला आंहा नै बेबायदि जानोसै बेबायदि होनानै जाबाबो जायाबाबो दा रायहरदो लोगोफोर आंखौ नोंथांमोना ओरैनोबा जा रायो आंखौ ओमफ्राय बेखौ होनसै एबार दाउदैखौ होबाय टास माथो दाउदै दैनायाबो थोब्ले माब्लेसो बे एबार मोनबाय थागोन खोबसै बेखौ
खोबसै नै लोगोफोर खोबबाय एबार मोनबाय थानोसै बियो मोनबाय थानोसै ओमफ्राय आङो बे जागौमानि बारा अर होआ दे बेहाय नङाबा माबाद्रायगोन ना ओंखायनो अर गैयालासिनोसो गुदुङैनो अरखिजों लासै लासै बानायबाय थागोन आङो माबा रेडि खालामनानै लानोसै सिरानि थाखाय सिरा एवनो सिरानि थाखाय सामब्राम रेडि खालामनानै लानोसै सिरायावबो आं दायो सामब्राम होगोन ना बेखायनो जाबाय बेखौ दोनसै बानलु ओमफ्राय टमेट'बो होगोन जा मोजां जाबाय नै लोगोफोर नायलाय आयौ फसायला जोब्बाय आङो एसे अराबा खहे खथे जाबायना ओंखायनो बेबायदि जादों अरजाला दे थाथोंसै नायबावसै नै लोगोफोर आंना जा मोजां जाबाय आरो थाव होलाहाय नुबायना लोगोफोर माबायदि मोजां जायो नै लोगोफोर नायदो जा मोजां थख' थख' एसे गोदोयो आरो गोदोनायाथ' गोदोखागोन दिनैसो एवजेननाय ना बे माबायाबो बुस्थुआबो मोनथाम मोनब्रै खोब्बाय नै लोगोफोर मोनजाथारसिगोन एसे बावैनो जाजोब्बायानो आंना गासिबो रेडि आयौ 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 हलायलाबायदोसो बेबो मोनबाय नैबेबो मोनबाय बेखौ दा नांथ'ला ओमफ्राय बे सारायखौ जानबाय अरखौ होनसै एबारना जाजायाना थाव बेखायनो मिडियाम बेनो जाबाय नै आंना जा मोजां नांबाय जा गोथाव जाबायलै सिरायाबो रेडि जाजोब्बाय नै ओमफ्राय दायो बाहाय सामब्राम टमेट' बानलु लागायनोसै दुन्दिया लागायनोसै दुन्दियाबो लागायगोन जानोसै जोंहा इजों आंजों गोथावनो बेयो जाबाय बे बाहाय लाफा ओंख्रि संसै ओंखायनो सारायखौ खाङासै टमेट' जा गोथाव जाखाबाय नायलाय लोगोफोर हाबावला आं लुबैनाया जानो सिराया आंना गुवार जायासै थावा खम जाबायना ओंखायनो बादामल' मोनबावदोंमोन दा बुंसै खोथायानो जोब्बाय रेडि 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 आयै फैद' जानोसै जाला आं लुगैनाया सफैबाय नै जोंना लाफायाव थाव होआ
बेयाव खारैनि कालारा दावदैयाव दोननानै दायो जानोसै नै आंहा एसे लानोसै आइनोबो एसे दोनसै आइयाबो ओंखाम उखैदोंनो बे आइनो दावदैखौबो दोनसै आइनो दावदैखौ मोनथाम दोनसै मोनथाम दिनैसो एवजेननाय ना मोनजायाबा आंखौ रायथारगोन बियो दारुन गोथाव दावदै सिराया जा गोथाव जादों दावदैयाबो गोथाव जादों सिरा बानायनायखौ सिराखौ बिदिसो जानांगौ एबारनिफ्राय दावदैयाथ' हिट जाखादों जा मोजां थान्दा बोथोराव खैसिब जा गोथाव दावदैया जा गोथाव जादों आं आंनिखौ मोनथियावसो जा गोथाव जाबाय आं लुगैबावबाय आरो जाबावनो ओमफ्राय जाला आङो आइनिसो बाहागोना बियो रागा जोंगोन बेबो गावनि बाहागोखौ जाबा लाफा ओंख्रि नायनि एबार लोगोफोर नै जि मोजां गाहायावसो जिरायनानै जाखादों आङो पार्टियाव जिरायनानै नै लाफा ओंख्रिया माने लाफा दोलो संगासिनो नायनि बे लाफाखौ जा मोजां जिरायदों ओमफ्राय आङो सिखारनो बागुलायबाय मिथिबायना बेबायदि थान्दा बोथोराव अर गुदुं सायनानै ना ओंख्रिखौ नायगिरनि आयु जा साइज जाबायलै लाफा ओंख्रिया खुन्दैया एरग्लिनि लोगोफोर जा मोजां रुबाय
आरो दिनै बिदि एरग्लिनायसो जानो लुगैदोंनो नै लोगोफोर नायदो लाफाया आंना बेसेबां साइज नै जा बरिया जाखासिगोन बे लाफा ओंख्रिया दै होला बेहाय नायदो